몇 시간 생겼어? 아이, 몇 시간 나봤네, 나도. 농마태, 마태. 상상, 그리지 상. 그지 나? 그냥 내 단자감. 아하, 맘 잡도 흔들어. 야름이 군내 그런 자는 자 초알레나. 아빠 당신. 네, 바부 그말래. 하늘 내배. 마누바 바스리바. 아이, 당신. 네, 네, 당기대. 헤이, 자꾸 가든 하고. 또, 그리지 상. 바로 넌 somki든 농아세 넌 자오버 세오피든 섬키야 마자는 금질 이코 지난고 제버그야 넌 강니 행파이 탕라 하나의 그타 대는 그 바사이네 수도 내가 나가리 하방하고 아래 않고 는 행파이 탕라는 건 내 마바이 그타 금질 이 키자야 नंगा फातिरी जाना नहीं आंगी माडर के सुधी खाना लाही थी नहीं रूपारी को नहीं दिना हारी कलाम दे उन्होंने देखो मिट्टी जाने दानी स्टार दे दादी बच्चा को बोई भी मिट्टी जब पाई दीदी ने नंगी थायाव माडर के पूरे बनाई था दाने को माडर नवा ना नहीं आंके तो बड़ी खाने नंगा उन्हें बोले गम दे रूपारी को दिना हारी कलाम लाए और उसका नहीं ये बुकलो क्या दोरबारू ये बुकलो क्या माने दौनारा मारे राखेफोरानोथ' नुथारदों आरो खोथायाथ' नंखाय नङा गोमजोर अरखौ जिजों खोबनानै दोननो हाया मिथिबाय गोमजोर बिसोरखौ आं नै बिदिनो सिदा बानायगोन दरबारु माथ्र नोंल' आंजों था आरो केसखौ दिखांनानै ला गोमजोर बे बोरैहाय जानो रायजोफोरखौ जुथुमा लिंनानै आं बोरै उल्था बुजायो रायजोफोरा आंखौबो सन्देह खालामगोन नङा होमबा आंजों गोरोबाब्ला आं रावखौबो हगारनाय नङा दरबारु पुलिसा आंखौ हमगोन साजा होगोन जेल जाहोगोन नाथाय आं सासेनोनो थाखाय जेनजानाय नङा गोदोन गोग्लैब्ला आं बुरजा मार्डारनि थाखाय अराय जिउ जेल जागोन दरबारु बेखौ मिथिखा गोमजोर बे नोंनि खोथासै नों केसखौ दस्राखौ बोखाङो आंनोसो हानाय नङा दरबारु नोंनि बोराखौ गिनानै आंनि नायखौ लायनो हाया गोमजोर जायखिजाया बेनिफ्राय दरबारु
इनायखौ बोरै सहायबाय थानो आफा सहायनो नाङा फिसा होबथा नाथाय नोङो जिउ फोजोबस्रांनाय खोथाखौ जेब्लायबो दासान दुथां गोमजोरा आंनि आइखौ गावथारदों दिनै बे थांनानै थायोमोनब्ला बिनि थैजों दुगैस्रांगौमोन आं आफा बिनि पापखौ बियो थैजासिम रुजुन लांनांदों फिसा बिदि होननानै इनाया जोबलाङाखै आफा बिनि फिसाज्ला उखा दिनै दुथां इनायनि लामाखौनो हमफिनदों बेखौ आं नाथाय जायगा लोगो मोनोब्ला नागारनाय नङा बिनि जिउखौ लानानैसो गारगोन आं जिउनि सोलाय जिउ लानाया इनायनि लामायावनो आगान सुरनाय जायो फिसा बिदिया इनायखौ होबथानाय जाया इनायखौ बरायफिननायसो जायो आफा नों बिदि दासान फिसा नोमाखौ गावथानाय बिफानि खिथिरखौ नों फिसानि सायाव लानो दासान नों गोरोन्थि दाखालाम इनायखौ नोंनि इयुन फोलेराव नों गायसनफिननो दानाजा फिसा आफा नों बेसो अनफावरि नोंबो आंनि फिसा नोंबो आं बादि अनफावरि जा फिसा आं बादि अनफावरि जा आं सानो नों गेरेजनि खामानिफोरखौ एसे केयार लानाया मोजां मानोना आंहाबो सानफ्रामबो सोलाबा अराय सम मावग्राफोरनि सायाव सोनारनानै मोनसे कारखाना सालायनायाथ' मोजां नङा लायो नोंगौथ' आरो नों केयार लाया सोरथो लानो आरो दालाय माथो खामानि दं बेफोरखौनो मावाबालाय फिसा nobody can survive without us आफा देग्लाय आं लेखा फरायनायखौ होफिननांगौमोन सियर आनजादखौथ' नों होफिनखानांगोन फेल जादों होननानै नों गोसोखौ बायग्लिदारो गेरेजनि केयार लानो थिनदों होननानै नोंखौथ' अराय सम गेरेजावनो नांथाबाय थानो होआखैलाय गिदिर गिदिर थाबानो जाबाय आरो गिदिर रिसपन्सिबिलिटि गैयाब्ला जिउआ लांदां जालाङो फिसा बिदिनो आखुफोरा सालदां जालाङो बेफोरनोथ' जोंनि जिउ फोथांनायनि केपिटेला खामानिथ' एफा गोबाव जाखो सायान्दा हाय आं मावफाबावनायखायसो आं मावफायाबा दाबो जाबावनायसो नंलामोन सिरि मोनाखै आरो नै आंलाय सिखारदोंसो होननानै फोजायाखैलाय सिरि मोनाखै दै लाबोबाव दे स्कुलस्रि दे न' आफा आइ आदा नांबावगौ आदानो मोनबाबो नांगौमोन नोंहालाय आंहालाय नांबा दा न' सिङाव लायबावगोन आरो हा दिनैलाय कलेज गैया आइ दङ हा थांगोन बेलां ओंखारदों ओंखाराखैबा बेलाय दा ओंखाम फैथ'नो गोबाव जालायलांसिगोन बेलां दा ओंखाम ओंख्रि संनो गोबाव जालायलांसिगोन थांगौलै एफा गोबाव बाजैनो मोखां सुनो दै हैदोंमोनलै आं बोरायानो गावनो रोगानानै मोखां सुयो आरो बे आंनि बिहामजोथार जानानै सासे रोगानाय होलायनांगौ मोखां सुनो आथिखालनि जुगानो उल्था मारलै हैदोंब्लाथाय रागाया जाथारो आंनाव खायसे जेंना दंथारोलै बेफोर बिहामजोआ दस्रानावबादि मादै जासिगौथाय गसायासो मिथिसिगौ महर मोखांखौ नायनानै लायबाय ओजों आरो आखल आखुआ गुबुंलेथार मोखाङा हले थिखोना नायथावो न' फैसा मा लाना फै बेसेबां 20 रां माने खासे मा लाना फै नै माथो मनाबो लायखाय जिउ मावालाय बावजोबलाय होद खर'आव जेबो गैला नामा बेहालाय दा बेसाद लाबोनायावबा मा जासै गाव थाङाबाथाय जाथ्रा होमबा गाव थाङाबाथाय जाथ्रा मा नांगौ बुंहरखालै लाना फै आलु फान्थाव आरो कबि मा मोजां मैगं मोनो लाना फै माबार थां दे मार फै आलु फान्थाव कबि आरो माबि Gendang, kok moनसे लाबोफा खरस औ आरो लिरिल मोनसे
आरो मोनसेबाव माब्रै गोदान नामलै बेफोर मैगंनि नाम ना मानिबा नामलै बाजै बेफोर इडियट बेखौथ' खोनाफेरथाराखैसो आं गामिनि बुरैफ्रा बोरै संसार जायोथाय आं एसे बुजिथारा जोंहाथ' न'आव अनला मैथाल' बेवहायसो आलु कबि मोनजादों खोथाफ्रानो न'आनसोन जेबो नङा अरेक माइल दखानाव फन पाउडार होननानै दि पाउडार साबोननिसो नाम आंलाय सानदों गोदान मैगंनिसो नाम नामा गोथाव थागोन फन पाउडार आरो नीला साबोन फन पाउडार नङा फन पाउडार नीला साबुन नङा लिरिल साबुन एखेलै फन माने टेलिफन आरो नीला माने सासे सिख्लानि नाम बिदिबासो गोसोआव थायो आरोखि नाथाय राङासो बेसेबांसो हरदों बिखासे माने 20 रां मैगंफोरखौ एसे खम लानानै लिरिल साबोनखौ लाबोफाथार खर' लोमनांगौ आंहा आरो लिपस्टिक बाजै बाजै नोंनि खोथाया बोरैबा जाबोनो हमबाय सिगांथ' नों बिदि नङामोन बाजैया सासे गिदिर हिनजाव जानानैबो बे खोथाखौ मिथिनो हायाखै गोदान बिगोमा नुब्ला सोंनाय बिनि खाथियाव साफैबाय जेब्ला मोजाङै सिनायलाङो होमब्ला बेजों गोमोन जालाङो उनाव सै होननानै दाद्रिब्लाबो बेजों लांगै सिरि लेनद्राय नागै बेबादिनो गोहोमाबो बिबादिनि खाथियाव सार्टिफिकेट धेमाल खालामनो नाजादोंब्रा बेबो नाङा गावनि बिबादिजों धेमालि खालामाब्ला सोरजोंसो खालामनांगौ दे थांसै आंबो आंनि खामानियाव थांसैलै बाजै बादुद्रायबाय नोङो खामानि मावनो थिननाया जाबायथ' मावनांगोन दुर्गादिनो जाबाय नाथाय बै मानसिखौसो लोगो मोननाय जायासै बेखौ जाग्रोनो साहानि बेसेनखौ उनावसो मोनगोन मिथिबाय माहाजोना बाखि होनो थिनथाराखै उखाबाव लोंनानैसो जों जेरावबो खाराना बाखि होनो थिनथाराखै मोना जादों गिदिर नामाब्रा मा मोना जादों गिदिर खोथा नोंसोर बिदिनो थगायसै माला थगाया खोथा नों आंनि नामखौ बुं मिथिबाय आरो जेबो खोथा गैया नामखौ आं जेबो मिथिथारा खोथानांगोन दिगदार मा खालामनो बिसोर फैब्लानो दिगदार मा खालामनो खर'आ बासिबाय बेफोरबादि मानसिया मा खालामनो जेबो राहा गैया मा खालामनो जेबो राहा गैया होननानै बेबादि इनाय अनागारिखौ नायबाय थाब्ला जायालै दैब्लां बियो बिफानि एक्जेक्ट कपि जालांबाय बियो बेथ' नंगौ लाइफ फादार लाइफ सन बिदि होननानै बे समाव बिसोरखौ माबा मोनसे बुंनाय माने मोखां गन्थं दोलांनाय थांसै बेखायनो जाखो जोंना साहानि बिला 10 थाखा नायदो बाबुफोर आं खालि मालिकआ बाखि होनो थिनाखै होनदोंमोन बेयावनो मा फावथिना खालामलांखो बाखि जाब्ला होफेरा नामा बिसोरलाय मालाबाबो होफेरा थखन लानानै थाखालै बिसोरो जे उद्धार खालामफैगोन ना सालाफोरखौ बेंखननानै केरियार रोंगौलै बिसोरो केरियार होनायनि सिगाङावनो बुख्रुबोलै जाम्बाफोर होमबाना जेबो पात्ता मोननाय नङा बिसोरो
आरो माथो जारला जारला बाखि होआब्लाबो कास्टमारजों फैजा आरो बाखि होब्लाबो मालिकजों रायजा थ' थांसै थ' न' गैया जारलासो मोनथारसैलाय आङो मानोसै एफा एसेल' बाहेरानो पाउडार स्ल'सो बायनो नोंथांसो जानो आं खिन्थाबो सालायबाय बि मेगन जानायखौ नुदों उनाव बिखा बिखो गासिबो थाजोबसिगोन जानायनि लोंनायनि बे बुरि मोखाङाव पाउडार जाखौबो सालायथि जाबावनाय गैया दैमानि पाउडार मिथिं जाजोब्बाय मा पाउडार मोनामदों नोमफादों मोनामसुगोन नोंहा एसे जेबो जाया उदैसो साफा जागोन दा नोमफाया खोन्थादों नों जाम्बा बिनिसो हासिया पाउडार मोनामोन दा नोमफा पाउडारनो खोन्थादों ओइ मुगाबो खोथा नोमफा नांथाराय आंखौ आंनि आखाइ नोंनि मा जादों बिदिबो मोजांबाय थाना मोजांबासो मोजां दङ थब्ला थब्लि लाना ब्लड खारजागोन हे नोंनिया एसेयावनो खारनाय नङलै माथो बिलाय एसेयावनो खेव नोमफा बिलाय दे थांबाय दे सिबे थां दैखौ लायफिनगोन थां सिबे आखाइखौ मोजाङै सुना लाबोलै सिबे जारलासो मोनथांसै आङो मा जाखो बेलाय दानालाय मेट्रिकखौ मोजाङै पास खालामनांगोन दे बिबारि नोंबो बिएखौ मोजाङै पास खालामनांगोन दे आदा ओमफ्राय नों साख्रि लानानै आंखौ मोजांहाय फोरोंनांगोन जागोन बिनानाव आं साख्रि मोनाब्लाबो हाजिरा मुजिरा मावनानै नोंनि फरायनाय खरसखौ दिहुनगोन नोंबो मोजां फरायदो दे बिबारि माथो जबाय थाखो खामानिया मावहैदो दे मावहैसै बाजै आदा दा आंनो खलं गंसे लाबोफादो जागोन दे बाजै मा ज'थ' गायसै नोंजों थाथा खालामजानो समाय गैयाहाय आंहा खामानि दङ एसे धेमालि खालामबानो थाथा खालामनाय मोनोलै नों बाजै धेमालि आरो थाथाखौ आं खोमथिया दासानहाय गोहोम आंबो ओरैनो नोंनि बिबाजै जानानै फैयाखै बाजै नों अराय सम खोथाखौ मानो नेवलायो जोंहा उन्दै समाव बिमा गोमाजानाय बाजै बेनिखायनो जों अननायनि द्लाम हावरिया बाजै नों दा जोंनि बिबाजैल' नङा बाजै जोंनि अनसुलि बिमाबो जा हामबाय लखन जानानै सिथाखौ बारा दाबुजाय सोरबाखि बिबाजैया बिमा जानो हाफेरो नामा दे होनबा सिथाबादि बाजै जानानै बे न'खौ राम लखननि न' खालामनानै लाखि बाजै आरो आदा राम आरो आं लखननि गेजेराव जाहाथे दावहा फोनाङा मा दावहा नांनाय जाखो गोहोम बाजैखौ होनदोंलै आं थारमाने जों सानैनि गेजेराव जाहाथे दावहा फोनाङा माने अननायनि गिदिरखौ गथ'आ खोनादों गोहोमनि खोथाखौ बेंगाथ' नङा गोहोम बादि फंबाय मोननो बे बुहुमाव साबेसे गिदिर खाफाल दं आरो नोंनि खाफालानोथ' खम गोजों नङा दोन रागान जोंलायबाय नोंथां बाजैया हिनजावफोरनि रागाया बिदिनोसै फंबाय जेरै 24 घन्टायाव हर आरो सान जायो थिग बेबादिनो हिनजावफोरनिबो सानसेयाव रागा आरो मिनिनाय थायो बेफोरखौ गसाया सोरजिनो हरखादों बिसोरनो नंगौ गसायाबो खम आर्टिस्ट नङाब्लासो संसारा सोलिया गोहोम नोंसोर आरो बिदा फंबाय खालि धेमालिल'सै बोरैथो आं थिउकासिं दिहुनाया बबाव लाबोनाय जाखो बेखौनो द्र' खालामनो हायाखिसै नोंनाबो सामफ्रामबो पेद्र' खालामनो हायानोसै बबेसे सासे क्लार्कनाव पेद्र' खालामनो मा अथ'रिटि थानो अफिसार नङाबा नोंनानो गोरोन्थि जाबाय बाजै सासे अफिसाराव थायालासिनो सासे क्लार्कनाव फैनाया बेथ' नंगौ नाथाय सासे क्लार्कआबो बिनि बिसिनि सायाव सुप्रिम अथ'रिटि थायो आच्छा गाबोरासो खमसै दरमाहा हामगानो लाबोना होफैसिगोन आं नोंनो खेंख्रा नांगौ नामा बाजै नै माथो बाबुनि जेबो फैबायलाय औ आफा दासो सफैदों बाबु थांबाय मोसौ गाय दै बोनांदों सेव नायदो दे
Berarti buah. Lulu buah ini. Pilihan ya. Sebulia. Kerja tadi. Kontakan be. Raga oleh barat dari badila. Sabai pilihan ya. Lang. Kepala. Mudah nanti. Oh. Akhirnya. Para tayo bodro mentarbai ang zoomku. Ma, soalnya gobrab जाबाय नामा? Ang ari di no bara gobaw silibai थानो हानाय नंलिया. गुबुन जानाय मथर नङासै? गुबुन जायाबा नों हारसिङै एफा बुरजा मानसिखौ सिबाय थानोसै। मालायथ' नङा। सासे बोराय बिफा, सासे फंबाय, आरो सासे बिनानाव। बिसोरखौ आं नायाब्ला सोरथो नायनो? बिसोरखौ नायनोथ' आं नोंखौ हाबा लादों। बिसोरखौ नायनाया नोंनिबो बिबान। आंनि मिथिबिसि नाथाय बिसोरनि जेबो नङासै? खोमसि। बोथोरानो गिदिङाखै दानि बिदि गावस्रानाय खोथा। बयबो आंनि हेंथायानो खोथा। रावबो आंखौ सैलिया। सोरनि बिदि खोथाखौ लानानै आं बहाय थाबावनो? खोमसि। संसार जानाय खोथायाथ' बेबायदि गथ' गाबनाय खोथा नङा। आं एसेबो बुजिनो हायाखिसै। बे नोंनि गमाय गाबनाय ना फाव फान्दायनाय? गावनि फिसाया जुदि फोथायाब्ला आं बे बुहुमाव थांना थानाय जेबो मुलाम्फायानो गैला। धैर्य हम खोमसि। धैर्य हमाबा खोमसिया माब्लाबा माबा जासिगोन। सानफ्रोमबो गिदिरनिबो उन्दैनिबो मोननै दावराव गोखा गोखै फिथाखौ लानानै बेसेबां सहायना थानो? खोमसि। आंहाथ' अफिसावनो सान हाबखायो। आं बेफोर खोथाखौ बोरै मिथिनो? आरो आं थाब्लाथ' माथो बिदि खालामा। नोंथाङा माबा फिसौ गेलेयो नामा? खोथायाथ' नंगौ। नोंगौ होननानै थाब्लाथ' जाया। नों नोंनि बिफा फंबायखौ अनो बे खोथाया सैथो। आरो बे अराय मावनांगौ मानसिनिनो हाबा। नाथाय सोरनि गोसो सिङा माबायदि बेखौ सोर मिथिनो? गार'रु थाइजौ गोमोनावबो एम्फौ थायो। थेवबो गावस्रानाया आच्छा नायनि। खोमसिया गावस्रानानैसो गारगोन। बेबायदि न'आव थाया। क्लासफोरानो मोजाङै जाबांथारलाहाय। लेक्सारारफोरानो बारा फैबांला। आरो लेक्सारानो खर'आव हाबा मोनोहाय आंहा। न'आव फरायाबा जेबो जायाहाय। न'आव फरायनायानो जाथ्राहाय। फुंमोना ओंखाम ओंख्रिबो संनांगौ नालाय। आंनासो जासिनाहाय। नोंहा मालाय आरामाव फरायनो मोनोहाय। मोनबा मा जानो? बे गैयाबा बे हाबाब गैयालायनो। बिराद रोङोहाय बे। फैबाय अनाखि? औ। जिरायला थांबाय थानोसै। माथो फाटाखौ होजाखिसैलाय? लाजाखिसै? आरो बेफोर लोगो दामोन नंथारोहाय आं। फ्राय लोगो मोनमारो। जमना थाखायहाय बिसोरो। बिखौनो पास खालामनो हाला सानैबो बोराय मांग्राग्रानो। हायार सेकेन्डारिजोंबा नकलजोंसो पास जादोंनो। हिनजाव सिख्लाफोरनि लेक्सार मारिथाव पास जानो। दरबारु फंबाय। न'आव गैया नामासै बिलाय? मिथिया मालाबा गैया। नोंलाय बिनि बिहामजो नङा होमबा? मानो सिनायनो हायाखै? सिनायनो हायैखायनोथ' सोंनाय जादों आरो।
खेबसे जब्रा जानायनिफ्राय मेगनाबो नुलिया आरो बोरायखाबायबोथ' नंगौना नङा जाखो ननसेन्स बोराय नसेन बोराय बेबा मा होननाय जाखो दरबार फंबाय सोर जाखो आंसोलै फंबाय नै माथो आदा बुदोंसैलाय औलै आं बै बारि खनायाव बेरा दुमहैदोंमोनलै नै माथो ज'नोबो जायगा मोनाखैलाय जागोन आइबारे मासि लाबोलाय मासि माल लाबो हाब मासि मोनसे लाबोनांबाय आरो आइ बिबारिलाय बहा थांदोंनो नै आयं जदे सियाराव जथेरालाय खामानियानो हांखु मोनलायथ' हा बेलदाङालाय जि सोदों खोमालाय बियो दे हामबाय दे दासो नोंहामजोना सोरमोनथाय नसेन बोराय होननानै ब्लद थांदों मानि थाखाय ननसेन्स होनलांखो बेलाय मानि थाखाय ननसेन्स नांगौ जाखो बेहा बोराय मेगन नालायब्रा सोर जाखो होनना नायहाबनायावनो बिदि होनना ब्लद थांदों मानसियाखि गावनि बिफानि समान बैसोनि मानसि खि बियादि नायनायाव ननसेन्स होनलांनांगौ जाबाय बियो आरो मा होननाय जाखो गोहोम बाबु अगेन होनना रायलांदों नुबाय आदा बुरजा आंनि बिहामजोनि आखलखौ बेखौनो खाफाल बुङोलै आदा बेखौनो खाफाल बुङो दे जों जाम्बा मानसि नालाय अगियानबोथ' आरो हामथारदों खुब हामदों बेफोर लैजाथ' नोंसो आफा आखलाथ' मिथियालासिनो महर मोजां नुनानै बिहामजो लाबोनाया आखल आखुखौ मालाय बोरै गाज्रि होनो फरायनाय हिनजावसा फरायनाय मालाय मा जानाय बिनि बिमानि आखल आखुखौलाय मिथिखायाखै होमबा थेवबो आरो मा जानो आफा फान्थाव फान्थावानो थायखायो आफेलाथ' थायफेरा नंगौ गोहोम बाबुनि खोथाया थिगथार बेखौनो खाफाल बुङोलै आदा खाफाल फैबां गाबोन पिकनिक जाहैनायनि माबाफोरा खरसफोरा जाजोब्बाय जाखाजोब्बाय गासिबो जाजोब्बाय खालि थांल' नांसिगौ दैब्रां बाबु फै नै माथो निजोम बाबु दंफैलाय मानो फैखो नोंलाय जारला जाथारलायबायलाय आंहा निजोम बाबु मा जारला जालायखो नोंहालाय गाबोन आं पिकनिकआव थांनो हानाय नंलिया मानो गाबोन आंहा बिखुनजोनाव मोनसे गोनां मेथाइ हैथारनांगौलाय हैयाब्लानो जाथाराखि नोंनिया बिदिनो पिकनिक जानो थांब्ला सम मोना खालि सम मोना दे थेवबो आं थांनो हायाब्लाबो जोंहा सिब्रैखौ सोंहासिगोन दे जाया होमबा दे जागोन दे सोंहरबानो जागोन दे निजोम बाबु आं थांबाय थानोसै दे थां दे थाब फैनोथार दे जागोन दे मालायखौ मा बुंनोब्रा जोंहाबो माथो आमोखाया थाङासो होनदों बेखायनो जारुखौसो लांफानो सानबाय आं दे जाय थाङो जाय थाङा गाबोन थांनानै जानोसै लोंनोसै रंजानोसै दे बयबो मोसा रंजा बयबो मोसा जिउआ जोंनि दान्दिसेनिल' मोननाय समावनो जाखा लोंखा जिउआ जोंनि दान्दिसेनिल' मोननाय समावनो जाखा लोंखा रंजा बयबो मोसा रंजा बयबो मोसा
सुबुं गैया मुलुगाव साख्रि बाख्रियाव गोराननि मोगा-मोगि जायो अनसावरि सुबुं गैया मुलुगाव साख्रि बाख्रियाव गोराननि मोगा-मोगि जायो रंजा बयबो मोसा रंजा बयबो मोसा बिजिरसालियाबो गोनांनिसो राजखान्थियाबो गोदोराफोरनिसो बिजिरसालियाबो गोनांनिसो राजखान्थियाबो गोदोराफोरनिसो रंजा बयबो मोसा रंजा बयबो मोसा खबसे ओंखामनि सोरबा गावखौ फाननानै हादरसेनि बिदा फंबाय नांलायनांदों खबसे ओंखामनि सोरबा गावखौ फाननानै हादरसेनि बिदा फंबाय नांलायनांदों सोरबा दावगानायखौ सोरबा मेगन सादों सोरबा मोनजायैखौ सोरबा मिनिहरदों सोरबा दावगानायखौ सोरबा मेगन सादों सोरबा मोनजायैखौ सोरबा मिनिहरदों रंजा बयबो मोसा रंजा बयबो मोसा बेनो गोदान मुगा बेनो दावगा मुगा रंजा बयबो मोसा रंजा बयबो मोसा जिउआ जोंनि दान्दिसेनिल' मोननाय समावनो जाखागोनखा जिउआ जोंनि दान्दिसेनिल' मोननाय समावनो जाखागोनखा रंजा बयबो मोसा बयबो मोसा रंजा बयबो मोसा बयबो जादों नामा मटर साइकेला औ जानो मा जाखोथाय स्टारानो हरखाब बन्द जादों स्टार्टखौनो खालामफिननो हाला बबाव थांनोमोन नोंथां दिपआव थांनोमोनलै न'आव आंना दिपआवनो बेवहाय लोगो सासेनाव फैदोंमोन आं होमबाथ' गोजान दं नालाय दंनाय दंमोन आरो दा मा जागोनथाय टुल बक्स दं दंनालाय दंमोनलै हरलाय औ
जाबायलाय कारेन्ट पार्टिखौ थुलुंथार अन्नानै नोंनि नामखौ बुंनो नामा आंनो आंनि मुङा गोहोम नङा बै खाथियावनो आंनि नामा दैमालुलै मालाबा दिपुआव थाङोब्ला आरो लोगो मोनोब्ला आंखौ रावखौ मिथिबाय जागोन दे बै दिपुनि बसुमतारी इन्टारनेट वार्कशपा बे जाहानिनो बेयाव सोंबानो आंखौ लोगो मोनगोन जागोन आंनि थाखाय ना खस्थ' जाबायलै नै बेखौ लाखिदो हे नोंथां बिदि नङा आंबो मालाबा बेबायदि खैफोदाव गोग्लैनो हागौ अब्ला आंनोबोथ' दस्रानो सहायनांगोन आरो खैफोदाबो दं बेखौ बे सहाय खालामलायनायाव अनलायनाय एक्सचेन्ज खालामनाय गिदिर खाबु नङा होमबा नों माने सासे लोगो मोननानै बिराद गोजोनबाय आं जेबो नङा बिदिब्ला थांनोसै दै जागोन थांदो दे क'क्राझारआव उनाव लोगो मोनहैफिनदो दै मोनगोन एकदम प्रेक्टिसखौ खालामबाय थागोन ना नों खालामगासिनो दं गुड खालामो नों मानि थाखाय मिथिगौ सुत्रखौ बुनो हायाब्लाबो गावनि मोदोमखौ बासायनो थाखाय मिथिबाय आरो नोंसो मिथिखायो आंजों बेसेबां सुत्र दङ बेखायनो प्रेक्टिसखौ रेगुलार खालामबाय थालां नों दाखालि माबायदि ज'मोन न'आवलाय सोर सोर दं आफा आरो बिनानाव सासे आदाखौ आबो फोरोंलाय मोजां थांगौ दं रावबो गैलाफा रावबो गैला माने आदा दङमोन जुदा जाबाय मा नों बुंनाय मानसिया बेनो औ नङा फै फरायनायालाय बेसेबांथ' आलामाला गावनि नामखौ लिरनाय हिसाबै लाइजामखौ फरायजोबनो हायो जागोन सानसे बाबु दैमालुआ नोंनि खोथाखौ आं बुंदोंमोन नाथाय मोनसे खोथा गोदान हरखारफोरनो आं दान बान्थाखौ 500नि बारा जागोन नाथाय नोंनिखौ आं खामानिखौ नायनानै उनाव सानगोन थानो थाखाय गेरेज सेरावनो न' गंसे दं बेयावनो थाजागोन जागोनथ' जागोन बाबु लानानै थांदो गेरेजाव हरखारफोरजों सिनायथि होयो आरो खामानिफोरखौ मोजां खोन्थाना हो आंनि आइ आफाखौथ' सिनायखाबाय नोङो बे जाबाय बिनानाव दे सोरजिला बे गाहाय सागिरि थाना होगोन थादो दे गथ'खौथ' माथो फरायबायदि नुवा नै गाननाय जोमनाय आखल आखुफोरखौ नायब्लाथ' बिदि जाथावा माथो थगायबायसो नामा लेबार बादि खामानि मावनांगौखाय मानो थगायनो सिबाय एसेफोर फरायनानै गारनांगौ जानो हागौ आरो बिलाय थाखा फैसा गैयिनि थाखाय जानो हागौ आच्छा गोहोम नों थाखा फैसानि उसुबिदा जायोब्ला आंखौ बुं मिथिबाय आरो दिनैथ' आं बेयाव थायाब्ला बे गेरेजखौ आरो वर्कशपफोरखौ मोजां खालामनांगोन दै नों जेबो जिंगा दासि दैमालु आं हागौमानि नाजागोन नोंबो आं थासान्दियाव जेबो जिंगा दासि आच्छा गोहोम आंहा बाहेरायाव एसे खामानि दं दै ओइ हेदला मा सिं ओरै फै मा नै बे आंनि लोगोआव सिथार दै बेनो खामानिफोरखौ एसे देखायना हो मिथिबाय जागोनथ' आं एसे बावदों दे फै माखौ जिंगा सिबाय थाग्रा जाखोब्रा नोंलाय थानो उसुबिदा जादोंब्ला न'फोर भारा लानानै थाबानो जाबायना एसे खाफाल हमनानै जिंगा सिबाय थानाय नुयो नामाब्रा नोंलाय आं गोरलै आरो बैसोआ आफामोननि समानफ्रामानो जागोन नामाब्रा नोंनिया बारगोन नोंनि आबौनिजों समान जागोन नंगौआनो खोमालाय नंगौ
जोंनि मालिका बिराद मोजांलै आदा नोंगौ नों मा मुंलै हेगला दैबारिलाय बाब बिराद मोजां नाम मोनदोंलै नों दे मोजाङै खा लाफाया गालिलाबायनाङा खादोंलै बेमारियाय औ नै माथो गावसो लाफा खागासिनो नोंसोरलाय फैबायबो आफाया एफा थाब हाथाइनिफ्राय औ बेमारियाय मा नोंनिया रादाब हरदों अबेबा मोनसे गेरेजाव खामानि मोनबायनो मोनबायबो एफा थाब औ थाब माने लेबार बादि खामानिसो नालाय मोनबाय हामबाय दे औ हामबायथ' आरो जा हक न'खर सालायनायनि मोनसे राहा मोनबाय हामबायलै आदै मोनसे खालामबाय थादो आं न' सिङाव थानानै गामसा गस्ला गानस्रायहैनि दे Pak mengenal apa? Kau geli? Geli? Mal geres beri, falsu geres. Kau dia kau falsu deh nyara. Kau falsu lah. Mesti dia falsu lah. Falsu geres. Kau dia kau falsu deh. Mat sakal mau menjang mulai, makan mulai. Mama tu mau sini. Sudah siapa lagi? Sudah. Hey, benar. Hey. Mana tu misalnya jawai, mana bidung jawai, falsu tak teknik bidung, soi mabar, mana bidung jawai, mabar kalau, barat gudga jeng jaya, ini jawai, thang, baik, soi mabar, soi mabar, मा नानिफ्रायसो कलेजाव दोनना फैलाय जानो औ आं खामानि दं एसे बाहेराव जागोन दे थांसै न सारिया Ma, entar no se quedó. Apa ada di mana saja? Sudah. Oh, Pak. Enggak. Deh. No. Lah. Bisa jadi. Pasti uthara ayo babu. Kai? Mohon minggu. Baca haram. Bisa dia. Pasti utaranya babu, aku main aja. Mana jaga tu? Masih sinar dia. Sinar tu. Hai. Digdar dong. Hey boy. Hey, digdar kamu. Somni fakona didin khani gele nai somang nonga buhuma sarkova mini haya sarkova mini haya
सोआ नोंनि आंनि बराखौबो मिथिहाया जिउनि गुमुरखौ मिथिस'आ नोंनि आंनि बराखौबो मिथिहाया लिरनाय थायो रोखा रोखा जोंनि बे खाफालाव लिरनाय थायो रोखा रोखा जोंनि बे खाफालाव समनि फाखनाव दुखु नङा सुखु नागिरो बयबो जिउखौ गोजोन होनो दुखु नङा सुखु नागिरो बयबो जिउखौ गोजोन होनो आंबो नागिरो जिउ गोजोननाय सोरनिबा बिखानि मोजोमसे अननाय सोरनिबा बिखानि मोजोमसे अननाय समनि फाखना दिनखानि गेलेनाय समान नङा बुहुमा सोरखौबा सोगाबो सोरखौबा मिनिहोयो सोरखौबा सोगाबो सोरखौबा मिनिहोयो सोरखौबा सोगाबो सोरखौबा मिनिहोयो नोंहामजोनि आखलखौथ' मोजां जानाय नङा होननानै सानखादों आं नाथाय निजोम बाबुआथ' बिदि जानो नाङामोन मा खालामनो बिसिनि अननाय मोनबाय नालाय जानायनि लोंनायनि गेसाव गोफोन खोथाफोरखौ गासैबो सोना होजाजोब्बाय बिसिजों दा बिफा फंबाय बिनानाव गासैबो बावजोब्बाय आंनो साला बावबाय लोंदो खेबसेबाव गोजां जानायनि हेलदां दा मा नोङो मोजां लांदो आंबो थांगासिनो दङ दे लोंदो साहा हाब बेसेबां मोजांनो नोंहा 20 थाखा जासे अलै गोजांदों थां थां न' सिङाव थायो थां होमबा गोहोम बाबुआबो साख्रि मोनबाय साख्रि माने गेरेसाव मावसाबो न'खरनि खरसा ओंखारनाय बायदि हामदों हामदों हायार सेकेन्डारिखौ पास जायोब्ला एबारैनो सुपार गंसे होगोन आंहाय थगायदों होनदां नों सासल' जानाय होमब्लानो होगोन आं आंनोलाय आंनो नोंहालाय मारुति गैया होमबा नोंहा दंखायोलै आफा मारुतिबो दङ मटर साइकेलबो दङ पास जागौबा थगायदोंसोलै नोंखौ थगायखायाखै दे फै गोम फै देलायलै दे Nani muraya labu nafi mabar. Labu apa muraya? Di dalam. Mabar labu. Dalam. Dirai. Di. Dirai kan di. Hadi jalan kawan dia. Tunggu ada. Muya di mana di mana itu kerjaan. Kaman. Saya kira saya kaman itu dong. Gam, dia tuh. Dia. Mak kaman.
माथो खामानि थाबावनो बेरायनो थाङा बि बबाव थांगोन नो आदा आंनोबो खोन्थायाखै खालि मैया खबर ओंखारबो होनबोदों आंखौ लांफाला आरो बिमानासो नोंहालाय मानो जेरावबो थांफानांगौ ओरैनो होननायानोलाय आं गमाबो लांफाखायालै नोंखौ थांखाया दे लांफाखायाबो थांखाया गोहोम थ' आदै थादो मादै दे सुजिला दे गोबाव जाबा हले ओंखाम मोनबायगोन दै बे मोनसे खामानिखौनो बेसेबां मावबाय थाबावब्रा बानायसो मोनलायलांबाय आं माथो खालामनो बेनोथ' जाहैबाय बुरजाबो फरायनानै लानो रोङाखिसै गुबुन गिदिर साख्रि मावनोबो नोंबो आं बादिसोमोनदां दैब्रां बाबु नोंबा माब्रैमोन औ स्कुलाव थांनो बानानै हिनजावफोरजों खांख्राइ खर'ना थाहैयोमोन बेबादिनो दिनैबो गाबोनबो खांख्राइ खन' दानि मुस्लिमाजों लाब गेलेनाय जालांनायसै नंगौ नामा आरो दा बुंसै दासो बुजिदों खांख्राइ खन' लाब गेलेनाया दा मा जाखो मा फसायबाय नामा नों फस्थाया मा जानो निजोम बाबु खांख्राइ खन' लाब गेलेयामोनब्ला लेखा फरायोमोनब्ला आं दिनै दैब्रां बाबु बादि फस्थायनो नांनाय नङामोन थैगोनलै बिदि थैगोन रहाय दसे रायलायनि दान थाङो नामा थांबाय थानोसैहाय हाबाब क्लास हाबा दान थांनो हागौमोन आरो नों गेलाय नालाय मानोथो थाबाय थानो गावहा गारि खुलियाखै बि नंखायबो नङा खम सियाल नङा बियो थाबायलांसै बालासिनो मानसि थाबाय थानो क्लासा 3 बाजियावसो जोबग्रा नालाय 3 समावसो लानो फैनो गोनां दा दिनै क्लासा लेक्सारार गैयिनि डिउटियावनो सासपेन्ड जाबाय नालाय थाबायलांजोबा दै सानसेया हारसिं जाथारोहाय मोसाया जागोन नोंखौ थेवबोहाय मोजां नाङा सोर लांफैगोन दादा ना हिर' नै फाग्लिना जालायबाय जेबो नङाहाय सेंग्रा सिख्लाजों फुरथि खालामजायो खोथाखौ जुथे बुंनो रोंगौहाय बियो जाम्बासोहाय नोंनि हिर'आ मालाय गोसो थुखोमा जानो गिनानै फरायाखैनो लेखा रोङा लेखा गोरों बादिसो नुयोहाय मा माथो दा कलेजाव नाम लागायना होब्लानोथ' जाबाय खोथाफ्रानो असदाथारहाय फाग्लिना दे नों गोसोआ जों गोसोगोन उनाव हले नोंबो सान मोननाय नङाहाय हाया दे बिहाजोंनि लामाखौ मोनबायहाय थांदो सोरजिला दे थांदो दे गाबोन लोगो मोनफिनगोन दे बाय सोरजिला नों माखौ बुजिदों आं होख्रेमाना हगारना हो अभद्र अभद्रानि खालामनानै बुङाबान्दि आंजों रावबो रायलाया सोरजिला नों भद्रय रायलायबा मानो रायलाया जानो नोंसोर बादिनि समाजानो आंखौ मुंदांखा दाबि खालामबाय उरखाव मा बुंनांगौ गोजाननिफ्रायनो बुं एसे खाथिनिफ्राय बुंनो सानदों गोसोनि माखासे बाथ्रा नोंबो आंखौ मुगियो नङासै सोरजिला हगारना हो फाथि हगारना हो उरखाव मानसिनियाव हगारना हो
Babiai, Mama bingkurman. salah terima baga sudah tak seganangan. Salah saya dah lagi kerana harus mendengi. Ada dulu ya mama jago mentai. Ini sih jadi dulu dia kan dulu. Hatta kan mencelaka dia ada dulu. Manusia ini apa kan dia faedah lah sih kulai. Hanga tar gomen ber. Unau jadinya sih sekian ber mana dia lagi hoga nanti sih. Harap dengan kasih khususnya kena gumenai. Mebun mana ya ada tanam gomen. Oh naik. Oh. Gaham, ma. Nenda kalau kau ke mana lagi? Apa ni bosan tu kesesaran yang itu hogar betul. Apa yang digerasi? Tahu ni bangsa masih terpilih. Aku bukan ni tu satu terpilih. Kita harus ni. Desi orang sulah, macamnya kaya. Desi kau nak nagar lah, ini kelak ni kaya apa? Isai ko butar belagu, ini ko kuduma ya pun. Kuri bapa bangun sih. Mana sasi ko butar ni lagi. Ini bangsa butar gani saya, kini target lagi. Ada butar gani bangsa abu, masih butar ni buat na. Ada ini orang aku ko jangan berfalang. Bang, ada ni bukti. Gua main ni kau naik tahu. Neni kata apa thai ni semua tu gam. Thor aja gam. Nane. Tahu. Nengaya gauni diri jalku nikia sini jalan aku. Rada hote, ada no kilo bu hote. Najar lagi lina ni mana siang malu ni siapa bau. Oh, sungai lina ni hote. Neni diri jalan macam no kilo lah sungai sungai. Deh. Semblanan gaban ni lina ni foto bisau senang ni ke? Deh. Geham ni kering bukan hayabla. Angber gunderi chala nonga. Kalau untuk lain kalau untuk nungguan yang bebarau. No. Hai berbau. Ada ke ham? Ma. Jemput. Ma dah mau menang. Angba ma dah mau man. Dah atau gidirana jemput. Roh. Ma dah sejilan. Dah gidirana. Dah jawab kaya. Bang ni lena kaje naik dong dah ikutku. Dua lo pura yang kena jasiah. Sigenang ada. Ani onek lah berarti. Nani diri janda macam. Bawa mana nak sejilan bela jamku? Kolej ni berapa ding lo menang. Dia ni kasih manusia beda ni giri ni lagi jamku. Angni akhir ulang dong. Ma dah sejilan. Korai ni rega gara. Ye pasal ni. Ni mana ada sejilan angku? Ada. Nengkau kemana dan kemana lagi deh? Santai bonggang sejilan ni. Nanti ni mesti ni apa nak? Kita kau kental kena. Kental kena. Nengki dia angku. Sejilan. Nengkau mana sejilan? Dia pun nonga. Eri ni bung denang. Sejilan. Apa nak kental kena? Sejilan. Apa nak kental kena? Sejilan. Apa nak kental kena?
नङा जिउनि रजेसो नों रावबो नङा मोजां मोननायाबो खम नङा खौरां बादिनो रुगुं गैया लैथो बादिनो थौले नङा जिउनि लोगोसो नों रावबो नङा जिउनि लोगोसो नों रावबो नङा खोमसियाव खौरांनि अलंबारनो फुंनि सानजानि गारौ गाबनो समायना महरनि मोजायगोन आयना मुसिगोनां जिउनि रजेसो नों रावबो नङा लैथो बादिनो थौले नङा जिउनि लोगोसो नों रावबो नङा जिउनि लोगोसो नों रावबो नङा surha sartingai gabe आङो बिदि रावजों नों मानो आंखौ दुखु होयो आंनि गोरबोआव दुखु दाहो दुखु दाहो गोसो थोनाया खम नङा मोजां मोननायाबो खम नङा खौरां बादिनो रुगुं गैया लैथो बादिनो थौले नङा जिउनि लोगोसो नों रावबो नङा जिउनि लोगोसो नों रावबो नङा जिउनि लोगोसो नों रावबो नङा आफानि खानाया मोनजोबथारबाय मोना मा जानोहाय मासेमोन नालाय गथ'फोर फोरोंनायावनो मोनजोब्बाय आरो नोंदा नोंबाजै खारनायनि संख्यावनो बांसिन मोनजोब्बाय आदा गिदिरा फैथारनाय नङा होनदां आफा फैगोन आइ सानसे फैगोन जेला बिहाव बिखुनजोनि अननाया गोबां जालांगोन आदा गिदिरा फैफिनब्ला हामगौमोन फैया मालाय माथो जादों गेलदां गोसोखाङोलै सोरखौ गेलदां आदा फैदों आदा गिदिरखौलै आंसो बारावनायलाय नोंसोरखौ आंखौ गोसोखाङा आरो गोसोखाङा जायोना बेलदां दा नैबे आफानि आरो नोंनि बेलदांनि गस्ला गस्लि दं लां ज'दोब्रा आदा जागोन फिसा
आं देखा तुम थां दे जारो आफा मोजां दं ना औ फिसा सा नों गासिबो रादाबखौ मोनजोब्बायफा जारुन लाइजाम हरनायावसो मिथिदों आं बेलदां दै गिलाससो लायखां लोंनो मा सानखो बाबुआलाय मोजां साख्रि मोनसान्दि बेयाव मावनोसै आफा न' आदा दैया लाबो जेबो उसुबिदाफोर मोनाखैथ' जेबो उसुबिदालाय मोनाखै मालिकआव मोजां नों जेरै गोसो एरै साननानै मावलांलै फिसा जागोन दे फोथायसुलानि खामानि मावब्लानो फोथायजायो फिसा आरो अननायनि खामानि मावब्लानो मानसिया अनजायो साननैसो थायो बिगोमा मोजां मोननाय बादि खामानि मावलांलै फिसा होनब्लानो अनजाबाय थागोन अनजानाय खामानि मावागारा माथो खामानि मावनो मोजां खोब्रांलाय बोरो आं सेरबोदसे बिहरनाया बावगारदोंलै सिब्रे नोंना बे बावनायानोसै दाबोरासैलै सिब्रे लाइनसैलै सिब्रे लामाखौ सिदा मोजां हागोन नोङो लाइनसै गारिया जायाखै नामा बाबु नोंनि गारिया आयं गारिया जाथ'वाखै दाबो मानो खामानिसो दं नै बानायगासिनो दं बिसोरो दोननांगौमोन ओइ जाहोना जालाय दोननाय गारिया जागोन जाहांबायानो माला जागोन दिनै दा बेलासियाव लांफैदो नंगौ नामा औ थि खालामना दोना जागोन दे आं जिरायला बाजाराव थांसै एसे खामानि दं दिनै नांगोन ना दे न' भारा नागिरस्लायस्लाय गावनि न'आव थांनायानो हामसिगोन खोमसिरि ओंखारनाय खानस्रि हाबसिनो नामा लासैसो आं थांसैनाहाय ओंखारबोखानानै नोंना सब समाय गावनिखौल' अं अराय सम नोङो गावनिखौल' अं एसे बुंबाथाय खानो अं खालामगोन माथोसो बिलाय गावनिया सनाफोर मालिना हाथर अराय सम गावनिखौल' जाजाबाय थानो लुबैदों बोरै जानोसै बिलाय गावनिखौ जाजानो लुबैयाखै मालायनिखौ जाजानो लुबैबाय एसे सानो रोंनांगौब्रा मालिकनि खोथाफोरखौबो थादो आफा थांसै दे मोजां थांदो आफा दे सम सम रादाब हर जागोन दे थांदो जारौ थादो गान्दा थादो दे थादो थांसै थांदो दे माबार ओंखारहैदो र'ना मा र' हिन्जावफ्रा ओरैनोबा गुदु गुदा खाथार आंनालाय दख'ना गानस्लायबानो जाबाय आरो होमबालाय गानस्लायदो र'ना साहा फुदुंमोजां लोंगोनि खाथा गानस्लायखांनानै गैया होमबा हाबाब एफा हाखा दावरा हाखा दावरालाय नङा हिन्जावफ्रा ओरैनो गुदु गुदाखा आं माबार ओंखारहै गोख्रै दे होमबालाय ओंखारहैनोसै आं गोहोमालाय बे दाबो सफैयाखै हा माथो एथ्रा गोबाव खालामखो दा मोनाफ्रा फैनो हागौ र' फाराङा बेसेबांसो दं रोजायै दं बबेबा थांना माफाया नों मा जायो एसे टाउन बेरायना फैनो दे मादैयालाय सिङाव लेंहर मादै साहा होबाय नंगौ र' नोंजाबो फैबाय साहा लोंगोनदां है दे जना लोंबालाय माथो जायो समखौ फोजोबफानो लुबैयासै आं मोजांलै टाउनाव थांना फैनि आंखौ लांफाला आरो कलेजनिफ्राय फैग्रोमोनना नोंजों मोनना नांला दे आइदे ओरैनो होननायालाय आं न'आव थादे आइदे न'आव थानायनि आंनो मा लाबोनो मा नांगौसै मेथाइ थ'
fैदों आं बावखाय रुमाव हाबनानै फैदों जिराय न' खबरा मोजां नोंहालाय मोजां नोंनि अननायाव आंनि अननायाव नङा सोरगि सोरनिसो गसायनि रथ' दे एसे आं रुम सिंनिफ्राय फैनि दे बेखौ लांफादो आदाया माने ओरैनो बारा अननाया मोजां नङा सोरगिला बारा नङा एसेल' गाबोन जोंनि कलेज बन्द थाबायनो ओंखार अबाव मिथिंगानि बिखायाव हायला हुइला नोंबो मोसाबोजों लोगोसे गोरबोनि रादा फोसाव आंनो दान्दिसे मिनि रंजा नोंबो मोसाबोजों लोगोसे अननायनि खबाम फोसाव आंनो दान्दिसे हायला हुइला नोंबो मोसाबोजों लोगोसे गोरबोनि रादा फोसाव आंनो दान्दिसे मिनि रंजा नोंबो मोसाबोजों लोगोसे अननायनि खबाम फोसाव आंनो दान्दिसे राजखुंगुर नङा आङो सिमांफुरिनि मावरि आसोनसो आङो गोदान मुगानि हायला हुइला नोंबो मोसाबोजों लोगोसे गोरबोनि रादा फोसाव आंनो दान्दिसे मिनि रंजा नोंबो मोसाबोजों लोगोसे अननायनि खबाम फोसाव आंनो दान्दिसे मालायथ' नङा नों जिउनि रजेसो गसाया सोरजिदों नोंखौ आंनि थाखायसो बुरखायनाय नङा नोंनि बे रावा होलानाय नङा नोंनि अननाया फोथाय खेबस' दाफा नोङो नोंनि गोसोआ जोनोम जोनोम था नोङो आंजों लोगोआ
हायला हुइला नोंबो मोसा बयजों लोगोसे गोरबोनि रादा फोसाव आंनो दान्दिसे मिनि रंजा नोंबो मोसा बयजों लोगोसे अन्नायनि खबाम फोसाव आंनो दान्दिसे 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 너도 지금 어디야? 너 다 거짓말해. 하고 오시냐고 사과함 당하는 야. 어디 내가 내기야 순나기야? 이 하에 능진 다세 미니너 다세 투자나기야 라이나. 허설려. 만사나기를 해야 봐 나오는 이거 뭐라 봐? 예, 나기를 이겼어? 서마트. 이거 서마트. 다풀. 어디 짠다. 아, 집에 다풀래. 이거 서마트. 자네야 죽이야 라고 하는 거다 뭔가 가니 시베 말자고 오늘 너랑 피스 누구 되나? Phi 봐봐 마트 이가 무슨 소리야 왜? 맞아봐 나보고 군사야? 예 한가라이래 시브레 상범자이 사이는 과생상 상범자이 사이 하이상 호이 맘자 오피셔고 당는 홈라바이 너야 시브레 랑파 없어 랑파 상상 영번이가 랑파 맞아, 시비를 다니야. 야, 이따 또 목표에 기대했던 동안 온다. 수술좀 물어내 소모. 비선에 아승 앞에 목표에서 기대했다. 벤타간도 백지성으로. 요. 백지사 비서방서 나왔어. 소탐로 말라와 소리가 하이. 자. 소리자. 응? 자. 자. 자, 소리자. 구파이. 뭐라 야! 맞아. 캡리오, 캡타모, 캡리오, 뭐라 맞아. 잘해. 맞네. kaya loha jano komiti bai loha siap
सिलियानि बाहादुर मान मै खेबले हा दे दाना नों गावनाय दे मानो मुसा खेबले खाफे बुलानि बाहादुर बा एसे सानैबो खम सलान नङाथ' सोमोनांथाव नोंनि खाफे बुलाय गावनाया खेबसेयावनो गंनै सिगाव होलायनाया बाब्रे बाब गंनै नङा बिनि बांसिन गाहर जायो गोदो सेंग्रासा समाव आं गामिनि मानसिफोरजों हाग्रा बारियाव दाउ मै अमा होसो फायोमोन खाफे बुला लोगोआव थाब्लाथाय मुसा मुफुर गिनांगौ जेबो गैयामोन आफा गेजेर गेजेर सिखाराव थाङो एबार मिथिब्ला नोंखौ लांफाथारगोन बियो नोंलाय थाङा थाङोब्ला बेनिखायनो नै बेबादि प्रेक्टिस खालामदो आदाया सोलायखौ गावनो रोङा नामा नोंसाबो गावलाय खनसे नायनो बेलाय माखौथो रोङाब्रा जेरावबो एक्सपार्ट Oh my god. Actually, he is very talented and expert in every aspect. गमामायनि सोमोनांथाव सोमोनांनांगौ जेबो गैया आथिखालनि जुगानो बर'निल' कम्पिटिसन देरहानो नाजानायनि कम्पिटिसन बेनिनो रिहार्सेल केरियार दावबायनायफ्रा आरो माथो बासाव सिखा साहा हटेलाव सिखा हाथाय बाजाराव सिखा मा सिखा बेफोर लख्रा नांनायनिबो सिखा आंजों हले दालाखांनाय सिखा नङाबा हले मोनगोन आंजों सिना बान्था मा बान्था नायदोंब्ला नोंखौ नोंनि बान्था होनो हाग्रा नोङो हागौ फारे बेखौलाबो सोमोना बुंनो थानांगौ आंलाय दामला सिबि जागानो नांबाय बायलाय औ थांबाय फाइखौ लाना फैदां दंबाय दाखालिबो नों मेवा ओंख्रिजों बालाबाथिया ना गोरानजों संनाय ओंख्रिखौ मोनजाबोआखिसै दिनैबो एकदम दैखौनो लोंस्लाबनो हायाखिसै नामा नोंलाय जाला जेरैबो जाला दोन उदां मुलुगाव जोंबो दाउमै बायदि उदाङैनो थानो मोनोमोनब्ला अराय गोजोनगौमोन आदा औ सोरजि नाथाय बारा उदांब्ला जों बायदि मानसिफ्रा मुलुगाव बारासो गाज्रि जालाङो मानो मानोना जों मानसिया उदां मुलुगनि दाउमै बायदि गेलेना थानो रोङा आरो मानसिफ्रा अराय सम नांलाय खमलायखौसो मोजां मोनो आदा सोरजि उदां जिउखौ हास्थायोब्ला दाउमैनि जिउखौ लायोब्लासो जायो मानसि जिउखौ हास्थायोब्ला जाया आदा सोरजि फैबाय औ मानोथो लेंहरामोन रथ'ब्रा मा इसिबां हांगादावब्रा फैबालासोमोन बियो बिनाखौसो लिंबाय नालाय माबा मोनसे लिरनो जदोंमोन आं बेखायनो फैनो हायाखैमोन आच्छा सानसु मा जेखि जादोआ नों जोंजों थांफानांगौ बबेयाव मैहुराव माने दं सिखार माने सिखारबो जानो हागौ उरखाव आं नोंसोरजों बे खामानियाव थांफानो हानाय नङा जाय खामानिया मानसिनि मेगनाव गाज्रि जाय खामानिखौ मावब्ला मानसिनि गोसोआ गुसेब आरो इनाय सिरियार जालाङो बे खामानियाव नोंसोर आंखौ सरजाबफानो दानांगौ नोंना बेनो गोरोन्थि सानसुमा मोजां गाज्रिखौ बिजिरनानै गावनि देहाखौ खस्थ' होनाया खस्थ'आव मोनसे जिउनि आर्निं उरखाव आं सानो दा प्रेजेन्ट लाइफ इज एन आर्निं अफ द नेक्स्ट लाइफ बे जिउआ फिन जिउनि आर्निं बाप रे बाप नोंनि साननाय खोमसि फोथायनायखौ फोथायग्रा नोंबो सासे सानसुमा बबाव फरायगासिनो नोंलाय खोमसि फोथायनाय नङा पार्सुएन्ट अफ लाइफ रियेलाइजेसन बुङो बे जिउखौ मिथिनो होसोग्रा आरो फरायनानै आं बेखौनो मोनदों नाथाय
नायनो सानसोमा नों बादि साबेसे दं बयबोथ' बिखौ बि थगाय खुसि जानायसो दाहोनदा बिनि गाज्रि फिथाइखौ बिसोर मोनजागासिनो दं मा गाज्रि फिथाइ लाख लाख सम्पति अट्टालिका लाख लाख सम्पति अट्टालिकाया मानसिनि सुबुरुनखौ बायनो हाया अरखौ गथ' गथायनि जिउखौ बायनो हाया नों जेरै नोंनि गथ' गथायखौ बिदिनो जाखागोन ना माफ्रै बारहोथ' नङा नोंबो बेफोर गाज्रि खामानिखौ ज्राब गारदो बेफोर गाज्रि खामानिजों सोरजिनाय लाख लाख रां रुफाया थैलांजों थांफाया मायजों थांफायोब्ला गियाना गियान बेखि जाया नों गियानि हावरिया जानानै थैलां नाथाय आं बेबादि मोनजाया मोनलोङा थैनो हाया नाथाय बेफोर खोथाखौ रावबो मिथिनो मोननाय नङा मिथिखा नों रावनोबो खोन्थानो मोननाय नङा आं मानो बुंनो नाथाय नोंसोर सानबेसे मावनो सानसेथ' हमजाखागोन हमजानाया गोरलै नङा सानसुमा हमजानाया गोरलै नङा थांजासिगोन ना मा जाखो जोंनि सिंनि खोथाफोरखौ मासे मोसौमाबो मिथिनो मोननाय नङा बायसान्स खोथाया जुदि गुबुन लाङोब्ला बिनि गिबि दायनिगिरिया आं जिबौजों गेलेनायखौनो खुसियाजों गेलेनाय बादि मोनो आदा नोंदि सानसे बुंदोंमोन मा बुङामोन नों गावखौ दोनखोमानाय खोथा आरो आफानि जिउ भाषानायखौ खिन्थानाङै खोथाया बे खोथाया गावखौ फोसावना लानानै मा मुलाम्फा सोरजि डिग्रिनि बाथ्रा बुङोब्ला पजिसननि बाथ्रा फैयो पजिसननि बाथ्रा बुङोब्ला समाजाव सोलिनाय बाथ्रा फैयो जों बादि दुखिया मानसिफ्रा पजिसनखौ मेनटेन खालामनाय बेनिनो गोब्राब बाथ्रा सोरजिलां बिदि होननानै नों गावनि रोंखानाय गुन आरो मोनखानाय गियानखौ मानो दोनखोमानो नाजायो आदा बेयावनो थिफुदलानाय बाथ्रा फैयो सोरजिलां जों बादि दुखिया मानसिफोरनि थाखाय संसाराव सोलिनाय ओरैनो गोब्राब बाथ्रा सोरजिला बेनिनो गोब्राब सोरजिलां आदा नों आंखौ एफा मानियो नोंदि आंखौ अनो सोरजिलां आदा नों आंखौ गारनानै थांनांगौ नोंनि अननायजों थाजिम जानाय आंनि बे गोरबोखौ फोरोंफिनजानांगौ सोरजिलां आदा मा अननाय ना लंदा माबा बुंनांगौब्ला खाथियाव फैनानै बुंफै डिस्टार्ब जागोन साननानै थांनो सानाखैमोन थेवबो लेंहरबाय जेला मा खोथा बुंनो हासिगौ जेबो खोथा गैया नोंसिनि गेलेखौ नायनो थाखाय अडियन्स नाङा होमबा लंदा बारा गाबोन दाना जा नङाबा सैनाय सोरजिलाखौ आगारलांनांगोन बे लन्दा नोंसोर अरायसम माने एसे एसे खोथायावनो हाथेर बियो नङा माने बेफोरबायदि सायाव दबथायनो हाया सोरजिला लंदा नों आंखौ रिभल्भार देखायना मिथिगोन नाथाय नोंनि उनावसो रिभल्भार लानानै दङ बेखौथ' मिथिया गैया निमाहा जायाखै मा नोंसोर बयबो मानसि दख'नानै मोजां मोनग्रा मानसि थिखि गेलेनानै मोजां मोनग्रा जुनाद उरखा थिननानैसो फैदों नोङो सैमा फैना फैला फैना फैला निमाहा जायाखै खोमान सैमा उरखा थिननानैसो फैदों नोङो सैमा
फांसयमा उरखावनो खोथाहै बै बाराव बिखौ हगार हरदोंमोन नाथाय फिन बिखौ अगेन लामायाव लोगो मोनोब्ला बिनि बिफानि खिथिरखौ बिनि सायाव लानाय जागोन मोजाङै खोनाबायथ' खोन्थाहैगोनथ' फांसयमा Langsung yang masih tinggal, kalau dah segede lagi, silikar lagi. Mantel abu ke, ardang sih, sumberan sih lama jadang, mana sumber kita bilai, dang sih, jadi kini juk sebab lama filem, diri karena samnya diri jadi nama apa? Jadi tu horbalai, nathai, nangbo husyar tha, maa husyar thane kita bilai, maa husyar thane. नंगो तो किसी जगह है आसल क्या मा बुंगा माने नंगलाय आसल क्या देने कई बार नंगो अगर उधर ना थाई कई बार लोग मनोबला नंगो नहीं आसन इसके को नंगी जैसे लागन जो है उसका कहम बावा के नंग दाबो गोजाम सिरखौ मिथिखा नंग बेबाराव जिउखौ जुदि लानो सानदोंब्ला जिउखौ खोमाग्रोनांगोन नों गोहोम Kabar berlari selegan apa cina sepatah derma. Apa jebus tu sebentar bina. Bijilah menghiro langkah nak jawab itu. Kalau bang apa sedang manusia? Ini kau sudah dia dah hirai. Lekar malam mana dia jaga. Dia pasal mana dia? Korai mancalai beritu dia pasal sebenarnya. Oh. Jauh kena kau mana dia ni kenal nak kenal dia. Senbalai ang senoleh mantap alamat halor ni nak bungkus dia. Kau keberani dan kemana giri dia? Bidine dia dah semua kapung temperin anda kena giri. Bijilah dia pasal lagi. Dah macam mana? Membantu matang sakit mau nak dia. Dalam macam sakit mau apa mama dia? Ayah. Oh dia. Saya kamu tidak leh. Sakit nanti sakit. Kasih sakit no amba. Mama dia. Coba di bentong jadi baik. Ayat kita beri, insis kita beri. Ada general no amba. Dia pun no. Anggur desa tak suruh. Isi bang dia kita beri sakit ku mana? Jumpa dia kapal di sana dia. Kekainya ang kurban itu hasil saya ini. Ada di sebelah kiri sakit dia mana? Kan kita melihat Yoko putra laki lagi. Kisi dia ada, ang mesti kita itu gimana? Masa sakit itu, ang kamu mau tongkrong dengan sandu. Tangman jalan, sandu jalan. Sakit karena apa tinggal? Deh, karena apa? Ang mau apa jalan bah? Mana tempat jalan? Ini mesti sudah. Ada yang. Bukan banyak jalan. Songkur punya bagai selangkan jalan.
जाराव मोजां दंथ' औ बेनो आंनि बिनानाव बिबारि फैदो फै बेनोलाय थ' सोरजि जिरायफैदो दा आवरिया न'खौ मा नायनोब्रा जायो जिरायदो दे जागोन दे जाराव आफाया न'आव गैया नामा दङ सानसेखाय दा आलासि फैदों होननानै आलासिफ्रा दै लोंगौमोनदां लाबोदां ना आइदिलाय जोमाव लासै लासै नाना नाफिदनि बायदि खालामदोंलै नाफिदनि बायदि खालामबाय एफा गोसा गोसा खालामनांगौना सानायखौ मिथिया लासै खालामसै दे दे खाफाल फारसे आफा दा गोहोम फैदों आलासिबो सानला आफादों ए दा गोहोम फैदों औ मारथिब्ला आफादों नंखायथ' गारि सोदोब खोनादों आङो थांनाय बाय गस्ला बाय थां दे न आफा थाब फैदो दे नों दाबो थांगौ नायखिनाय दे दे आच्छा गोहोम नोंनि आदा गेदेरा आजिखालि फैथाला नामा अ बाजैनि थाखायनो गोरोन्थि बुजिलांबायलै बि मोजां ना आदा औ बबावसो थाङामोन नोंलाय दैनि खर' मालिक खालामदोंमोन ए आलासिफोरना आदा बिसोर सोरबादिथो मोनदों नोंलाय औलै आलासिसो जोङो थां ओंखाम संथां जोंनो माबार दे उन्दैनिफ्रायनो जोंनावनो थायो मानसिया एसे थथला ए बिसोरनो आलासिया औ आफा दे बेनो जोंनि आफाया जागोन सोर जाखो आलासिफ्रा नैबे जोंनि मालिकनि फिसाला आरो बे फिसाजो जोंहानि न' नायनो होनना फैफादों हामदों जोंनि गोबाय गिजि न'खौलाय मा नायो बे न'लै न दैया बे जोंनि मालिकनि फिसाजो सोरजिला आरो बे मालिकनि फिसाला दैमालु आदाया लोङा लाबो थांनायाव ओंखाम ओंख्रिफ्रा माबा सहैदो थां गोजाननिफ्राय फैनाय उखैबाय बि दाहालागै जेराव हांसोरखौल' लांफाथां एसे आराम खालामदो नांलाया जागोन फैना गोजाननिफ्राय फैनाय आथिं आखाइ सुनानै एसे आराम खालामदो आयं साफा दे मा एसे आराम खालाम नांला खोमालै हैथ' थां गोजाननिफ्राय फैनाय आथिं आखाइ सुब्ला एसे मोजां मोनगोन फै आयं दे थाथ'दो होनबा दे आदा मा एसे फैनाय मा बाजिखौ लाबोखाबायना मालाथो थांफिननो सानखो फिसा गाबोननो थांफिनगोन आफा मा आं मोनसे खोथाखौसो बुंफिननो सानदोंमोन मा खोथा फिसा उरखावनि गुन्दानिखौ आं एसेबो सहायनो हाला आफा माथो खालामनो सानदों फिसा बेखौ आं जायगायाव लोगो मोनोब्ला बिनि जिउखौ फोजोबस्रांनोसो सानबाय आं आफा गोम नों आंखौ बादा दाहोसै आफा नों आंखौ बादा दाहोसै आइनि खोथाखौ लानो नों आंखौ बादा दाहोसै नों मानो एसे गिदिर पापखौ रुजुनो सानखो फिसा सैमा फाग्लाखौ बुथारब्ला जेरै पाप जाया समाजखौ बिसोरखौ सिलिंखार खालामग्रा मानसि फोथैग्रा उरखावखौ बुथारब्लाबो जेबो पाप जानाय नङा आफा होमब्ला नोंनि गोसोसै फिसा आं जेबो मिथिनाय गैया आफा नों बादा दाहोसै आंखौ ओइ लंदा मा फैलाय मा खामानि मोनसे जायगायाव थांनांगौ नों बावहाय गेरेट मास्टारनिसिम लेखा दंना गैया हागोन आरो नों बुंबाय जोङो सहाय मोनसे नांगौ होननानै हागोन ना हाया मा सहाय
सासे मानसिखौ बुथारनायाव सहायजों बिनांगोन आरो सों बे मानसिखौ बुथारनायाव बेसेबां रां नांगोन जागोन मिथिबाय बेसेबां रां नांगोन नों सों थां दिनैनो थां आं दिनै थांनो हानाय नङा मा खामानि दं बे दस्रा खामानि दं बिदिब्ला गाबोन थांनो हागोनथ' थांखानांगोन हागोन थां नोंथांजों मोनसे खोथा दंमोन मा खोथा खोथाया माने जोंहा गुरुआ फैनो हायानो गुरुआ थिनहरदों बेनि थाखाय आं फैदों माबा नोंथाङा माने जोंखौ सोंसों खालामो मानिबा सहाय खोथाया गिदिरानो मानोना नोंथाङा सासे मानसि बुथारदों जों केरेटखौ मानसि बुथारनो थाखाय सोलाहाय नोंथां बे जाबाय मोनसे मोदोम सरसासो बुंनो थाङोब्ला बे मोनसे जिउखौसो नोंथाङा बायदि खादाला मानोना बेसेबां रां नांगौ जों होगोन रांजों मददखौ बायनो हाया नोंथां बिदिब्ला नोंथाङा जोंखौ सहाय खालामनो हागोन सहायखौ जों खालामनो हायो नाथाय इनाय खामानिनि थाखाय जों सहाय खालामनो हाया मोजां खामानिनि थाखाय जोंनि सहाया अराय गेवलां बिदिब्ला नोंथांखौ जोंखौ सहाय खालामनो हानाय नङा नोंथां गाज्रि जाब्ला नोंथां खालामदो दे आदा मा नोंथ' साख्रि मोनब्ला थांफिनगोन ना थांनायाथ' थांनांगोन साख्रि मोनब्ला नों माबा होनो जेबो बुङा सम सम फैबाय थागोन आं दे दे सम सम फैबाय था औ थांनोसै औ न'आव थांफिननायाथ' लज्जानि बाथ्रा नङा फिसा मा मोखां लाना थांफिनजोबलाय दालाय मा जानानै नोङो मा बुंनांगौ मा बुङो बिदिब्ला नोङो फिसा हिनजावखौ लाखिनानै रुनाय जायो ना मेनाय जायो जा आं नाथाय गाव एसेखौ बादा होनो गैला थांथोंसै बे हारसिंब्लाबो आफा नों बिदि खालाम दा सान फिसा हिनजाव हौवानि फिसाखौ अराय सम गादबना लाखिनो जानांगोन जाय गावनि गोरोन्थिखौ मोनदां मोना बे संसार थिखोनो नायनोसो जायो फिसा गोरोन्थियाथ' नोंनियाबो द्लामै दङ खालि गावनि गोरोन्थिखौल' नुयो मालायखौ नुवा नों सिरिखा अराय समानि गुसु मेलेमखौ नों गुदुं खालाम जानांगा फिसा हिनजाव नों जावजिजों थांफिन नों जुदि संसारखौ मोजां हास्थायोब्ला गाबोन नों थांफिन थां जावजिखौ बुंहै गाबोन सानैजों थांफिनगोन होननानै थां गुबुन थां गाबनाङा फिसा थां संसार जानाया गोरलै नङा फिसा गोरलै नङा दिनै थांलिया गाबोन थांनोसै खोमसै नोंखौ नेनानै आं गोबाव जालांबाय नों जुदि थांथारलाब्ला नों थादो फिसाय होनना सिनायोब्ला उनाव थांदो आंबो थांफागोन आं मालाय बेयाव मानो थानो गोरोन्थिया जालांबाय खोमसै दा गोरोन्थिखौ मिथिनानै गोबाव दाखालामसै आफाया बुंदों गाबोन थांनो आफायासो बुंदों नामा औ फिसा दिनै रायलाय होनलाय गाबोन सानैबो थांदो फिसा जागोन आफा मोजां साननायखौ मावनो सम नांगौ धैर्य नांगौ देमाल गाज्रियालाय दान्दिसेयावनो जायो मा खालामनो जोंना साननायानो समा थाङो नंगौ आरो बाबु दैमालु आफा ओरै फैलाय सानैबो
माबा खोथा आफा गाबोन हाजो फारसे बेरायहैगोन ओंखार सानैबो सिखार खालामगोन नामा सिखाराव माने ओरैनो बेरायहैगोन जागोन दे गोन नोंबो ओंखारगोन दे फुङाव थांगोन नामा आफा फुङावनो माने साहा आरि लोंखांनानै जागोन दे थांनोसै आफा दे थांदो दे मोजाङैनो थाहैदो बेफोर खोथाखौ जेबो दासानसै न'आव थांनानै न'फोरखौ मोजाङै सालायदो बे फिसा दे जागोन दे आफा आफामोनखौ जोबोद दुखु होनाय जाबाय गोसोफ्राव दुखु दा मोनसै जेबो नङा नोंसोरल' मोजां थाहै नोंसोरनि मोजाङानो जोंनि मोजां जों मोजांखौनो हास्थायो अराय सम थादो आयै दे थांदो फिसा मोजाङै मिलायनानै दे थादो आफा दे थांदो फिसा आयै थादो मोजाङै मिलायनानै दे फिसा गेजेर गेजेर सिटिहर फिसा दे थांदो आफा निमाहा होदो आफा निमाहा होदो आफा दासो बुजि मोनबाय फिसा दासो न'खौ सिनायनो हाबाय आंखौ निमाहा होदो आफा गोबाव जाबाय फिसा दाम गोबाव जाबाय नों ओंखारलांनाय लोगो लोगो सासे उन्दैयाबो ओंखारलांबाय लेखा बोराय आरो बिनानाव सासेनि उदैनि आदार नागिरो आरो आं थालांबाय नोङो दुखु जानानैनो दुखु जानानै फिसा नोमाखौ गावनाय गुलिया आंनिसोमोन फिसा आंनिसोमोन नाथाय आंखौ रैखा खालामनानै नोमाया थांबाय आरो आं बेखौ दुखु जानानैनो खामियाव थालांबाय फिसा दोरै दोरै खामिनानै थालांबाय दुखु दाखालामसै आफा थांदो दा न' सिङाव हाबनानै थाहैगोन गोरोन्थिया बायबाय जेराव आं बुंनांगौ गैया माथो दैया गजोब्बायलाय माबोसो मारिया मारि गैयानो गावबायसो नै माथो होमब्लाथ' दैखौ लायफिनबावनांसिगोनसो बे लायाखैनो बाबु थां दैखौ लाना फैदो थां आंनि थांसावलाय आंबो थांनांगोन नामा नांलालै नानि खमा थांसर आंनो लाबो जागोन लाबो दैमालु दैमालु होजों फैलाय नोंसो बेवहाय सोमोनांदों नङासै जोंखौ बेवहाय नुनानै जोंथ' हाग्रा बंग्रानि मानसिखा जेराव मेराव थायो बेखौ लिंहरदों सम बावदों बियो सम बावदों मा खोथा र' मा इसिबां हांगा दावरा दसे थाथ'ना आंहा जिरायनो समा गैया माबोनांगौ थाबायनो बुं आच्छा
뭐 그리 능력 보이네. 야, 너 그런 패는 에세베라 이동네 겨. 아주 아파트한테 게들어서 개. 마이스가 사람은 나슬라 많이 보이는. 좀 고소미티 가유는 간다고 모델한테니 송라피그라 많지. 아래 소마조도 좀 가능하게. 우리샵을 저리 앞에하고 비바디는 그이랑바. 오버시 베카이네 좀 간다를 모델니 송라는 그이지. 이세 고토 타모는 거. 아차, 당연한 일인데. 에이, 성아기야, 마부라고 타버려봄. 안 하되려는 거보다 농칼부 농아. 아차, 이기제, 너희들은 본타 사자랑 하는 거. 많이. 너희도 미치 가이, 우리 가우등 바라 성르승내 설리야. 안 그모든 만타가람. 도이마루, 무대를 무서야부 안 후루블라. 이나는 다크마유. 아르는, 히히히. 가거니가 승부랑 고르나긴 먼저가나. 봐. 랑아, 무대는 해서 다이 하나네. 도이마는 스톱의 작은. 내코 다사는 그. 자이코, 가면 투부랑 쓰는 후빈 하이. 랑코 흐나 하야. 조반 고도 흐나 하겠나? 알미 타카이, 조반 흐나이, 알강 흐나, 에케크다. 미트바이. 파트 보다 남은 통? दैखौनो खाथियाव मोनाखै खोमा निरा थाखानालाय मान दै मोना जानोब्रा जों थांलाय एसे नायस'नानै फै र' नायस'ना फैनोसै आं एसे थांलाय एसे नायस' बे मोननैखौबो होनो हायाब्ला जिउखौथ' होनो हागोन ना 오, 고흥. 어이. 김원동 라카지 난거 우커. 아차? 런다. 응. दाना थमराबो थाबथाहैबाय आरो आं खोथासो बोरैबासो जाबाय मोनबाय दै जानो आंबो बोरैबासो मोनथारबाय माथो गोसोखौ आय' थां सिलायखौ लाना फैलाय थाङा लायना फै आं एसे नायस'नानै फैनि माबार लाबो दाबो लाबोआ न' र' नोंसोर थाथ' आं नायस'नानै फैनि जों माला सोरजों थाबावनो माया जानो नोंसोरखौलाय माया जानो जोंबा सानैजों थानो गियो आरो थाथ'आय आं एसे नायस'ना फैनि
Nani hanya suai dan terima. Dampo. Cover. हारसिङै औ नोंसोरखौ लांनो फैदों आं आफा थिनहरदों नोंसोरखौ दानो लांथारनो एफा आखा दंना औ फै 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 जागोन दे मोजां ना मोजां फै Dia benar dabu fैयाखै अ गाखोदो गाखोलै दे बाजै थांसै दे थादो थांसै दे थादो दे दे बाजै थादो दे दे थादो दे टिकेटखौ लादोंब्लाबो आं गोसोखौ एसे मोजां मोनाखै आरो नों आंखौ बादा दाहोसै आंखौ न'आव थांनो होदो माथो दिगदार मोनखो नोंजों समा थांबाय थाब्लानोथ' नोंनि गोसोखौ मोजां मोनो आं दिनै फुङावनो बाबु दैमालुखौ नोंनि आफामोनखौ लिंना लायनो थिनदों अ बिदिब्ला दैमालुआ जोंहानि आफामोनखौसो लिंना लायनो थांदों औ लोगो लोगोनो लाफानोबो बुंखाबाय आं मानो लिंहरखो आफामोनखौ आदै बेफोर जाथायजों रायलायनो दुखु सुखुनि रायलायनाय आरो नोंनि आफामोनजोंथ' जोंहा रावबो सिनायलायनाय गैया बेनिखायनो सिनायलायथावथाव आलासि जानाय बायदि लिंना लायनो थिनदों माथो थांलाय फैलाय थानांगौथ' आरो मोनसे गिदिर बाथ्रा रायलायनो सानदों आं नोंनि आफामोनजों नोंहा जुदि गोसोआव बेरखायो मा बाथ्रा बे नोंनि आरो आइ सोलिलायनाय नेम संसारनि बाथ्रा नंखायबो नङा खामानिसो थां आं मानो थाखोमाहैबावनो आदै आरो मा आदै पुलिसा आंनि थाखाय फैदोंब्ला आं मानो थाखोमाहैबावनो जा जानांगौ आं हमजानानै साफा जानाया मोजांसो सोरखौबा नागिरदोंमोन नोंथाङा आच्छा नोंथाङा नामा सम्बारि बसुमतारिया औ आंनि सम्बारि बसुमतारिया गोहोमालाय सेंग्रायाथ' नोंथांनाव थायो औ आंनो गोहोमा गोहोम ओरै फै नोङो उर्खाव बसुमतारिखौ मार्डार खालामनो थाखाय नोंथांखौ जों एरेस्ट खालामफैदों एरेस्ट खालामदो रथ' दारगावबाबु नोंथाङा माबाफोर बुंनांगौ दङ औ बुंनो हासिगौ सासे मार्डारार आरो गिदिर दाखायत बुथारग्रा मानसिनो नोंथांमोना बान्थासो होनांगौ नाथाय दुखुनांथाव बाथ्रानि बेखौ साजासो होनांगोन मा खालामनो आयनानै बेखौ बुङा जेसेबांसो गिदिर मार्डारार एबा दाखायतानो जाया मानो बेखौ जों हमनानै गथायनानैसो होग्रोनांगौ आरो जे लेबा खासिया बिहिरसालियावसो जागोन होमब्ला हादोरनि गुन्दा दाखायत मोसाफोरखौ सोर दबथायनो बेफोरखौ दबथायनोथ' सोरखारजों लाखिगासिनो दङ ना आंखौ निमाहा नोंथांमोना दबथायनो हायिनि थाखायनो गोहोमा गावनो बे खामानिखौ मावनांगौ जादों उर्खाव फिसाया बिनि बिमाखौ गावथारनायनि टिकेटखौ उर्खाव बायदि लांसिना फिसालानि सायावनो दिनै लानांगौ जाबाय नाथाय बिनि साजाया उल्थासो जाबाय नोंथांनि खोथाफोरखौ आङो बुजिजोब्बाय नाथाय आयेनखौथ' सोलाय हाया जाबाय नोंथां Jangan. Ada sim. Nonton dah boleh nubla. Angin siapa kau?
बिनानाव नोंहा मानसिनाव थांनो सेनाव थांनो नों मानसिनाव थादों औ आइखौ कलेक्टरखौ आं दिनै मानसिनाव खौनो जेरावसो लानांगौ जाहैबाय बिनानाव apa nang ko ni mahal sa apa beberapa paparan ko diam sa kamaya kerja nekong ba pung dai nekong sila nek sada ko minikti rudun na ni lagi sada ko minikti rudun na ni lagi apa Disilang kita sada sama ni apa ang rudun na lagi na apa kau ko ing nekong lugu pa sa sama orang isang ko sa apa não vai comer nada. Oh, bomba. Go home. Aku saya benar. Kau itu ikut balik di kau ni jadi jangan boleh normal bomba. Nang tu kuda kasih ada. Jangan nang kuda nang. Nang apa hari bila nang satu kau macam ni tu. Nang siapa ni kerana tiga ang katan dia. Nang siapa nak kau siapa tu kerana menai orang gaham. Berlalu gaham. Jangan kau boleh. Mini kucing tu jangan hote. Jaga setelah. Jaga. Anjal ni kau kau ni ulo. Nang kau kita kau pernah apa itu? आंनि फिसा सुजिलाया नोंखौ अराय सम नेनानै थांगोन नेनानै थागोन गोहोम औ दे नांगौ लाना फै मानसिया थादो सोंदोला थादो Rose